खुलुमबाय रायजोफोर दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबदो लोगोसेनो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो नोंथांमोननि मोनसे लाइकआनो आंनि गेदेरथार थुलुंगानाय जागोन अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो लागै आखायाव लादों बावैसो आगोलाव गुवाहाटी लक्षीराम बरुवा अडिटोरियामाव 2024 नर्थ इस्ट फेशन स्टार आइकन सिजन 6 केटेगरियाव मोनहास्रि बर'आ सेथि मासि लाना देरहासार जानो हादों। मोनहास्रि बर'आ उदालगुरि जिल्लानि टंला सस्रपारा बरि गामिनि बिफा गोविन्द बर' बिमा उर्लि बर'नि सेथि फिसाजो। बिथांनि फेशन बादायनायाव देरहासारनायखौ लानानै नखर गामि आरो ओनसोल नाङैनो खुसिनि रादाब लाबोनो हादों। मोनहास्रि बर'नि देरहासारनायखौ टंला दख'रा एप्सआबो बरायहैनायखौ खौरां मोन्दों। गुरुदेव पाब्लिकेशन बोर्ड आरो गुरुदेव कालीचरण ट्रास्टजों दिहुनजानाय बर' बिजोंनि थाखो सेनि गांब्रै बिजाबखौ बेखेवनानै होदों। इयुनाव थाखो 8 सिमनि थाखाय बिजाबखौ दिहुननो थांखि लादों होनना फोरमायदों गुरुदेव पाब्लिकेशन बोर्डनिफ्राय। जरहाटआव बिजेपि दोलोनि तपन कुमार गगैनि जानानै भट बिनो थांदोंमोन एमएलए रुपज्योति कुर्मीया, नाथाय रायजो राजाया नेवसिगारदों। बे सावगारिखौ नायोब्ला गौरब गगैयानो देरहागोन नामा? मख'नो गोनांदि गौरब गगैनि फारसेबो रायजो राजानि अनसायनाय आरो सापर्टआ खम नङा। बिसायख'थिनि फोसावथायनि थाखाय थांनाय रुपज्योति कुर्मीनि सायाव रायजो राजाया हेंथा होदों। बेबाराव गौरब गगैया देरहागोन होननानै रायजोफोरनिफ्राय गोख्रोङै बुंनायखौ नुनो मोन्दों आरो रुपज्योति कुर्मीनि फारसे मिसबिहेभ खालामनायखौबो बे सावगारियाव नुनो मोन्दों। बिपिएफ दोलोनि सा-7 एमसिएलएफोरा बिपिएफखौ नागारना माखासेया इउपिपिएलआव हाबबाय आरो माखासेया बिजेपिआव हाबबाय। हाग्रामा महिलारिया हारसिं जाबाय, माबोरै देरहाबावगोन? बुंदों इउजि ब्रह्मआ। बिपिएफआ 17 बोसोराव गोरोन्थि मावबोनायखौ गामि गामि हाबनानै निमाहा बिदों। बिपिएफआ दुर्गादास बर'खौ हायर लानानैसो इलेक्सन गेलेनो नागिरदों। दुर्गादास बर'आ बिपिएफजों सोमोन्दोआनो गैया। बिसायख'थिनि साना खाथि सफैनायजों लोगोसे पलिटिकेल डायलग्सफोराबो इन्टारेस्टिं जागासिनो। बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरगयारिया गावनि जेनगोनखौ मिथिखानानै हर हराव गाबबाय थायो, बुंदों इएम रनजित बसुमतारी। आरोबाव मख'नो गोनांदि एमपि इलेक्सननि उनाव खाम्फा बरगयारिया इउपिपिएल दोलोआव हाबगोन आरो 14 नं चिरां दुवार ब्लकनिफ्राय इउपिपिएलनि जानानै एमसिएलए गेलेगोन होननानै बुंदों रनजित बसुमतारीया। बिक्रम दैमारिनि आखायाव आरोबाव गुबुन मोनसे दुखुनांथाव लाइजाम। बे लाइजाम एबा बे लेखा बिलाइयाव लिरनाय दङ बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो हाया होननानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बे लेखानि गेजेरजों रोखा खालामनो नागिरदों। गोबां दफाफोरखौ मावफुंनो थाखाय बिटिआरनि माहारियारि आफादफोरा आसाम सरकारजों आरो दिल्लीयाव थांनानै गुवाहाटीयाव थांनानै रायजो राजानो दिन्थिदोंमोन, दफाफोरखौ मावफुंनो थाखाय नारा नाथा नाजादोंमोन। नाथाय बे लाइजामा बिटिआर रायजो राजानि थाखाय दुखु गोनां। बे लाइजामाव बिटिआरनि गोबां दफाफोरखौ हम मिनिस्ट्रिनिफ्राय मावनो हाया होननानै माइनट्सखौ लाबाय। बे लाइजामा ड्राफ्ट नङा, नाथाय गोबां आइएएस अफिसारफोरा सावरायनायनि माइनट्स एबा लिरबिदां। इन्दिरा गान्धी नेशनेल इउनिभारसिटि बानायनो थाखाय भैरबकुन्दआव एकर्डआव लिरनाय दङमोन, नाथाय बेखौ मावफुंनाय जानाय नंला होननानै बे लिरबिदाङाव लिरनाय दङ। उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटिखौबो मावफुंनो हायैखौ बे लिरबिदाङाव लिरनाय दङ। रेलवे फेक्टरि बानायनायनि एकर्डआव दंमोन, नाथाय बेखौबो बानायनो हाला होननानै लिरबिदाङाव लिरनाय दङ। उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव कालचारेल कमप्लेक्स बानायनायनि एकर्डआव दंमोन, बेखौबो मावफुंनो हानाय नंला होननानै माइनट्सआव लिरनाय दङ। बिटिआर गभर्नमेन्टआ बे बाथ्राखौ मिथिगौ नाथाय फोरमायनो हाया। फोरमायब्लाबो बिथांमोननि राजनितिकआनो जोब्बाय। बिक्रम दैमारिनि गोख्रों फोरमायथि। मख'नो गोनांदि रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव थानाय एक्स एनडिबिफोरखौ सख'नायनि बाथ्रा बे लिरबिदाङाव लिरनाय गैया। नाथाय मोनसेल' खोथा लिरनाय दङ, बिथांमोननो लन होनाय जादोंमोन, एक्स ग्रेसिया होनाय जादोंमोन बेंकनिफ्राय। दुखुनांथाव बाथ्राया बिसोरदि रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव थानाय एक्स एनडिबिफोरखौ उदां खालामनांगौनि जेबो लिरनाय गैया, जि माइनट्सनि गेजेरजों सरकारा इमप्लिमेन्टेसन खालामो। नाथाय बे माइनट्सआव बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनो हायैनिसो लिरनाय दङ। बेफोर गासैबो बाथ्राखौ बिक्रम दैमारिया प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों फोरमायदों। बे बाथ्राफोरनि सायाव बिटिआर सरकारा मा बुङो? बाथ्राया बेसेबां सैथो बेसेबां असैथो समासो खिन्थासिगोन। बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो मावनो हायैनि खोथाखौ दिनै रोखा खालामनो नागिरदों।
जाय माइनट्सखौ दिनै हम मिनिस्टारनिफ्राय जोङो मोननो हादों आरो जाय लेखाखौनो दिनै बयनोबो कपि हरनाय जादों बे लेखायाव दङ बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जिहेतु आसाम सरकार आरो सेन्ट्रेल सरकारजों बिटिआरनि सिगनेटारिसफोरा माहारियारि आफादफोरा अहरह नाजागासिनो दंमोन गोबां दफाफोरखौ मावफुंनो थाखाय सेन्ट्रेल सरकाराव दिल्लीयाव थांनानै गुवाहाटीयाव थांनानै रायजो राजानि गेजेराव दिन्थिदोंमोन जाफुंनांगौ मावफुंनांगौ होननानै नाथाय नैबे लाइजामा दिनै बिटिआर रायजोनि थाखाय गोबां दुखु गोनां जाय लाइजामखौ दिनै मोनथियाब्ला जों दिनै थानो हाया बे लाइजामावहाय गोबां बिटिआरनि दफाफोरखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ हम मिनिस्ट्रिनिफ्राय मावनो हाया होननानै दिनै बे माइनट्सखौ लाबाय बेयो जेबो ड्राफ्ट नङा बेयो अफिसियेलि आइएस अफिसारफोरा रायज्लायनाय मोनसे माइनट्स बा मोनसे मा नाम बर'आव मा होनना बुंगोन लिरबिदां मोनसे माइनट्सखौ लादों बेवहाय रायज्लायनानै बे माइनट्सनि माबाखौ आं नोंथांमोननियाव फरायना होनो नागिरदों हमनानै ला जोंहा बेयाव इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभारसिटि बानायनो थाखाय भैरबकुन्द'आव एकर्डआव दङमोन नाथाय बेखौहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मावनो हानाय नङा आरो नों बे इउनिभारसिटिया सेन्ट्रेल इउनिभारसिटि जिथु खोथा बुंदों बे नोंसा तेजपुरावनो खाथि बेयावनो सुबिदा दङ होननानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ माइनट्सआव दिनै एडप्ट खालामबाय बिनि ओंथिया जाबाय इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभारसिटिखौ भैरबकुन्द'आव होनाय जानाय नंला होननानै बे माइनट्सआव लिरनाय जादों अब्ला नायदो गोबां दङ आं इसेल'सो बुंगोन आरो उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटियाबो मावनो हायैनि खोथाखौ रोखाहै बे माइनट्सनि गेजेरजों बुंदों बेवहाय बिथांमोना बुंदों इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभारसिटिया मणिपुर आरो इम्फलावनो दङ मणिपुर आरो इम्फलावनो दङ बेजोंनो नोंथांमोना रिजार्भेसनजों लोगोसे जिफोर बेयाव लानांगौ आयदाफोर दङ बेजोंनो सेम बेखौ बिथांमोना फोरमायदों बिनि ओंथिया जाहैबाय इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभारसिटिखौ बिटिएडिआव गायसननाय जानाय नंला होननानै नैबे माइनट्सनि गेजेरजों रोखायै फोरमायदों एकर्डआव थानाय दफाखौनो बुंदों बेवहाय माइनट्सआव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो बुंनाय जाबाय बेहाय आरो बेयाव बुंबावदों रेलवे फेक्टरि बानायनायनि मोनसे प्रजेक्ट दंमोन जोंहा बिटिआर एकर्डआव नाथाय बे माइनट्सनि गेजेरजों सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बेखौनो बुंदों रेलवे फेक्टरिया नोंसा क'क्राझारनिफ्राय बारा गोजान नङा जिहेतु सालाकाटियाव ना मा बुंदोंमोन बे रेलवे फेक्टरिनि खोथा रेलवे फेक्टरिया बङाइगावआवनो दङ क'क्राझारनिफ्राय बारा गोजान नङा बेनिखायनो बेखौ बानायनो हानाय नङा होननानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बे माइनट्सखौ लिरबाय जोब्बाय आरो बुंबावदों नै कालचारेल कमप्लेक्स उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुङै मोनसे कालचारेल कमप्लेक्स होनायनि खोथा एकर्डआव दङमोन नाथाय बे एकर्डआव थानाय दफाब्लाबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बेखौसो लिरदों जे बियो टेगर सिस्टेमनि जिथु नर्म्स बेजों बे मिलाया आरो बेयाव जेबो नर्म्सआनो मिलाया बिनिखाय बे कालचारेल कमप्लेक्स बड'फानि मुङाव बेखौबो होनो हायैनि खोथाखौ नैबे माइनट्सआव रोखा खालामदों मिथिबाय आरो बेखौ बुंदों आं सर्टआव बुंबाय स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डिया सेन्टार चिरां आरो बाक्सा एखे खोथाखौनो बेयावबो बिथांमोना मावनो हायैनि खोथाखौनो माइनट्सआव लिरदों जोंहा दा आधा कास्टमार फरायना होजोबगोन बेहा टकस' दं फरायना होजोबबानो जाबाय बेयाव मा आं सर्टखौ बुंदों दा बे एकर्डफ्रा जाला होननानै दानि खुंथाय सरकारा बेखौ मिथिना मिथिया मिथियो बियो नै माबायावनो बै 2024आवनो जादोंमोन नालाय माबायाव जानुवारिनि 3 तारिख माइनट्सआथ' ओंखारजोब्बायना मिथियोब्ला बिथांमोना मारै बुंनो हानो बेखौलाय बुंदोंबाथ' गैलाना
राजनिकान जोब्बाय बिटिआर एकर्डनि दफाखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जाला होननानै माइन्स लिरबाय नै होननाय लोगो लोगोनो जोब्बाय आंथ' गोबां लिडारफोर दं IAS अफिसार SS अफिसारफोरजोंबो रायलायबाय बेनो फाइनाल मेसेजबो हरबाय बेनो फाइनाल कुनु ड्राफ्ट नङा बे फाइनाल माइनुटसो बियो रायजो राजाफोरखौ माबाफोर बुंनो गोसो नामा बुंगोन बेथ' सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो जुदि मावनो हाया नोंसा फिट गैया तेजपुरनि इउनिभारसिटियाव थां ओइ माबायाव थां इम्फलाव थां होननानै बुंखाजोब्बायना हाया होननानै बुंखाजोब्बाय नङा होमबा मा दंबावो आरो नै आरो बेयाव NDBखौ सख'नांगौ रन्जन दैमारिजों लोगोसे गासैबो NDBफोरखौ सख'नांगौ होननाय बेयाव जेबो लिरनाय गैया नाथाय मोनसेल' खोथा लिरनाय दङ बेयाव जे बिथांमोननो लन होनाय जादोंमोन एक्स ग्रेसिया बिथांमोननो एसे इनकाम खालामनो थाखाय बेंकनिफ्राय लन होनाय जादोंमोन लन माने मा होफिननांगौ नै दा लास्टआवनो दंखायो नै लास्टआव लिरना दं मिथिबाय बेयाव लिरनाय दङ दा कास्टमा बेखौ टक श'आव होजोबगोन नै लन स्किल एगेन्स्ट फिक्सड डिप'जिट मिथिबाय लन सोदो NDBफोरनो दाथ' नुदों जों ससियेल मिडियायाव जे लननि थाखाय जा फैसा दं बेखौ होफिननांगौ नुवाखै होमबा बेयावनो लिरनाय दङ नै बेयावनो होखाबाय अबा नाय दैदेनगिरि बिथांमोना बुंबाय थायो रन्जन दैमारिखौ बख'नायनि खामानि मावगासिनो दं होननानै बुंगासिनो बेलाय माथो बेयावथ' गैयाना रन्जन दैमारिखौ मावनायनि खोथा गैयाना बेयाव NDBनि बिन्दो मोनसे बेयाव गैया लिरदोंमोन बिसोरो जुननि 12 तारिख NDBखौ सख'नो थाखाय मोनसे रिकुवेस्ट NIA कर्टआव हरनाय जागोन लेटार हरनाय जागोन मोनसे रिकुवेस्ट माने मोनसे आर'जलाइ हरनाय जागोन होननानैसो बिसोरो रायलायदोंमोन 12 तारिख जुननि 2023 मायथाइनि बिदो प्रमद बर'नियाव बिथांनियाव जे बर' लिरनाय लेखाया NIA आव लिरना हरनाय लेखाखौ बिदो नोंसोरो बिदो नङा होमबा जे मा होनना लिरना हरखो NIA कर्टनि NDBनिखौ लानानै नोंसोरथ' मिटिंआव माइनट्सआव ओंखारदोंमोन 12 जुनाव NDBनि थाखाय मानो लिराखैसै लिरनाय कपि दंबा हरदो बेखौ बिनांगोन नोंसोरो मिथिबाय